खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। दिनैनि बे गोदान भिडिअआव आं नोंथांमोनजों सावरायगोन कर'ना भाइरासआव सासे गोग्गो सुबुंखौ बेनि पजिटिव कर'ना भाइरासआ इनफेक्टेड नोरजिया खालामनो हाया होननाय खोन्थायाव जों मा सांग्रांथियारि लानांगौ। जों सासे गोग्गो देहानि बिगोमा जानांगौब्ला जोंनि इम्युन सिस्टेम जोंनि एन्टिबडिया मोजां जानांगौब्ला जोंनो सि भिटामिननि गोनांथि जायो। बेनि थाखाय जों सि भिटामिनखौ मायाव मोननो हायो। जोंनि गामियारि बर' सुबुंफोरनि बारि बागानाव जोंनि बर' गामिफ्राव बारि बागानफ्राव जों गोबां सि भिटामिननि फिथाइ सामथाइखौ मोननो हायो। बेफोरनो जाहैबाय गोरलैयै जोंहा मोननो हायो थाइगिर फिथाइ, खोरदै फिथाइ, खामब्रेंगा, लोगोसे जोंहा नारें कार्जि, नारें जुम्ब्रा, थिंख्लिं फिथाइ बायदि बायदि जेसेबांखिनि माने गोखै फिथाइफोर दङ बेफोरनिफ्राय जों गोरलैयैनो सि भिटामिनखौ मोननो हायो। सि भिटामिना जेसेबांनो जोंनि देहायाव थागोन जोङो मोनसे भाइरासजों मोनसे बिजानुजों जोंनि जा एन्टिबडि जोंनि गोग्गो देहाया जुजिनो फेर फाथिनो हायो। बेनि थाखायनो जोङो गोरलैयैनो मोननो थांनाय जा जोंनि गोखै फिथाइफोरखौ जानांगौ। नैबे समाव थाइगिर फिथाइफोरखौ जुदि नोंथांमोना दाननानै बेखौ दैजों रुनानै सानफ्रोमबो जुदि बेखौ सुप सिस्टेमाव लोङोब्ला जोंनि देहाया सि भिटामिननि सर्सखौ मोनो। लोगोसे आरो बुंबावदों कर'ना भाइरासखौ गोरलैयैनो सोखानो थाखाय जोंनि देहाया माने गरम जानांगौ, गुदुं जानानै थाबाय थानांगौ। बेनि थाखाय जोंहा गोदो गोदायनो आबै आबौमोना जुदि जोंनि देहा सोलेरफ्रा लोरबां जायोब्ला दुरबल जायोब्ला जों जाला लोंनाय मोनसे हुदा दङमोन। बे बायदि हुदानिफ्रायबो जों देहाखौ गरम लाखिनो हायो। जोंहा बोरि मुलि मोननो थाङो। बोरि मुलिखौ जानानैबो जों देहाखौ गरम खालामना लाखिनो हायो। गोदो गोदायनि समावनो कर'ना भाइरास बायदि जोंनि बर' गामिफ्राव कलेरा बेरामा जानो हमदोंमोन। कलेरा बेरामाबो जोंना मोनसे समाव गोबां सुबुंफोरखौ फुथारनो हमदोंमोन। बेबायदिनो जोङो जुदि नैबे समाव देहाखौ गुदुं लाखिनांगौब्ला जों जाला लोंनांगौ। जोंहा जाला लोंनो थाखाय जोंनि बारि बागानफ्रावनो गोबां जों मुलि दंफांफोरखौ मोननो हायो। बेफोर माइसुन्द्रि जाहैबाय, जोंहा बेबायदिनो बानलु बोरदोन बा बानलु फिसा, लोगोसे जोंहा बेबायदिनो मुदुफुलनि रोदा, माइसुन्द्रि बायदि गोबां जाखिनिखौ जों गोदो जाला लोंनायाव बाहायबोदोंमोन बेफोरखौ नैबे समाव लोंनांगौ आरो देहाखौ गोख्रों खालामनांगौ। लोगोसे मेडिटेसन, जों फुं समाव जेसेबां हायो जों एक्सारसाइस खालामनांगौ, खारनांगौ, बारनांगौ, मर्निं वाक खालामनांगौ। बेबायदिनो जोंनि देहानि जा गोहोआ गोख्रों जायोब्ला जोंनि एन्टिबडिआ जुदि गोख्रों थायोब्ला जों कर'ना भाइरासआ जोंनि देहा सोलेराव गोरलैयैनो जोंखौ नोरजिया खालामनो हानाय नङा होननानै बुंदों। नैबे समाव नोंथाङा जेसेबां हायो सि भिटामिनखौ लानो नाजा, सि भिटामिन गोनां फिथाइफोरखौ जानो नाजा। लोगोसे जों जोंनि देहा सोलेरखौ मोजाङै गोख्रों खालामनो थाखाय नैबे समाव गोखा फिथाइफोरखौ जानांगौ। जोंहा निम दंफांनि बिलाइफोरखौ जा दंफांफोरनि बिलाइ बेफोरखौ जोङो मोजाङै बिलाइखौ सुनानै एवना जानो हायो। लोगोसे निमनि जा बिलाइफोर बेफोरखौ दैजों रुनानै बेनिफ्राय ओंखारनाय बिदैफोरखौबो जोङो बेनि बिदैफोरजों दुगैनो हायो रोसिजों। लोगोसे जोंनि आर्टिफिसियेल जाखिनि सेनिटाइज दङ मार्केटाव मोननाय, बेनि अनगायैबो जोङो न'निफ्रायनो हेन्दमेड आखाइजों बानायनाय सेनिटाइजफोरखौ बेनिफ्राय खालामनो हायो। नोंथांमोना गोरलैयैनो निम बिलाइखौ फुदुंनानै बेनिफ्राय बेनि रोसिफोरजोंबो आखाइखौ सोमब्रना सेनिटाइज खालामनो हायो। लोगोसे जोंहा गोरलैयैनो गोबां बर' गामिफ्राव एल'भेरा बिफांफोरखौ मोननो हायो। बे एल'भेरानि रोसिफोरखौबो मोजाङै नोंथांमोना स्ट'र खालामनानै बेनिफ्राय ओंखारनाय रोसिजोंबो आखाइखौ मोजाङै सेनिटाइज खालामनो हायो। नैबे समाव खोनाबाय थानाय जाखिनि जोंनि गोख्रों देहायारिनि बिगोमा जानो थाखाय बेफोरनि गोनांथि दङ। कर'ना भाइरासनिफ्राय नोंथांमोना जेसेबांखिनि इनफरमेसन अनलाइननि जोहै कालेक्ट खालामनो हादों, बा नोंथाङा जुदि कर'ना भाइरासनि बागै मिथियोब्ला जोंनि गामियारि सुबुंफोरनो, जोंनि बर' सुबुंफोरनो जेसेबां हायो फोसावनो नाजा। अब्लासो नोंथाङा जेसेबांखिनि निजेखौनो इनफरमेटिभ खालामगोन बा नोंथांनि न'खरनि सुबुंफोरनो इनफरमेसन होनो हागोन, एसेब्लांनो नोंथाङा कर'ना भाइरासनिफ्राय संरैखा गोनां होननानै सानना लानो हागोन। लोगोसे जेसेबां हायो ज' थानायखौ एंगार। लोगोसे नोंथांमोना
न'खरावनो था जों हौवा सुबुंफ्रा न'आव थानो नाजा अब्लासो जोंनि न'नि गासै आइजो हिन्जावफ्राबो न'आव ज' थागोन स' बेखिनियानो लोगोसे नोंथांमोना जाखिनि खोनाबोबाय थादों कर'ना भाइरासनि बागै जे कर'ना भाइरासआ गोरलैयैनो जोंनि मोनसे देहानिफ्राय मोनसे देहासिम बारस्लायनो हायो बेयो थार कर'ना भाइरासनि जाखिनि बिजानु बेयो गिलिर बिजानु जायनि थाखाय बेयो बारहावायाव गोसाराखै बेयो नोंनि आखायाव जुदि पजिटिभ कर'ना भाइरासआ दांजादोंब्ला बेनि नोंनि आखाइनिफ्राय नोंनि देहा मोखां फ्राव गोसारहोनो हायो नोंनि खुगाजों गोसारनो हायो नोंनि गन्थंजों गोसारनो हायो नोंथाङा बै समाव आखाइफोरखौ मोजाङै सुवाबालानो मेगन गन्थं खुगाफोरखौ दांनो नाङा स' गिबियावनो आखाइखौ जेसेबां हायो खनले सुनो नाजा लोगोसे आखाइफोरखौ सुखांनायनि उनाव नोंथाङा जुदि न'खरावनो बानायनाय सेनिटाइजारफोर दंब्ला जेरै निमनि रोसि एल'भेरानि जेल बेफोरखौ फुननानै लानो हायो लोगोसे नैबे समाव नोंथांनि लोगो फ्रेन्ड सार्कोलफोरखौ लोगो मोनब्ला हेन्डसेक लानो नाङा लोगोसे जेसेबां हायो डिसटेन्सआव थानो नाजा मास्कखौ मास्ट बि गान लोगोसे निजेनि देहाखौ गोग्गो खालामनो नाजा बेखिनियानो लोगोसे माखासे अनलाइनाव इनफरमेसन नोंथांमोना कालेक्ट खालामना लानो हागोन लोगोसे जिखिनि जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रिया लकडाउननि जाखिनि जोंनो बिथोन होदों बेखौ फालिनो नाजा लोगोसे जेसेबां हायो न'आव थानानै गावखौनो गोग्गो खालामनो नाजा स' मोनसे खोथाखौ आरो बुंबावगोन कर'ना भाइरासआ आथिखालाव बुहुमाव मोनसे फोलेरारि बेमार जानो थांगासिनो स' बेनिफ्राय नोंथांमोना जुदि बासायनानै थानो नाजादोंब्ला नोंथांमोना जेसेबां हायो बेरायनायखौ नागार लोगोसे नोंथांमोननि हालामाव जुदि गुबुन रायजोनिफ्राय गुबुन हादोरनिफ्राय खामानि मावनो थाहैनाय सुबुंफ्रा फैदोंब्ला नैबे समाव नोंथांमोना एवारनेस खालाम बिथांखौ खाथिनि डक्टरखानाफोराव थांनो नाजा लोगोसे नोंथांमोना खाथिनि नसुंसेयारि थाना आउटपस्ट बेफोरबायदियाव इनफरमेसन हो लोगोसे मोनफ्रोमबो जिल्लानि थाखाय कर'ना भाइरासनि हेल्पलाइनफोरखौ होनाय जादों बेफोराव नोंथांमोना कल खालामनानै बै सुबुंफोरखौ डक्टरफोरजों कनसाल्ट खालामनो हो लोगोसे बिथांमोनखौ 14-15 दिन जेसेबां हायो न' सिंनिफ्राय ओंखारनो दाहो स' दिनै नोंथांमोननो गोग्गो देहाखौ इमिउन सिस्टेमखौ एन्टिबडिखौ थिग खालामनो थाखाय सि भिटामिननि इनफरमेसनखौ होबाय स' बेखौ नायनानै नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय इनफरमेसनखौ लानानै लोगोसे गुबुन सासेनोबो शेयार खालामना हो जाहाथे जोङो कर'ना भाइरासनिफ्राय संरैखा मोननो हायो लोगोसे बे बुहुमनिफ्राय कर'ना भाइरासनि बिजानुखौ फोजोबस्रांनो हायो स' भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों